हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिबिस ब्लग चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरनाय थाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायो दंफैयो आइ लाहानाव ओइ दाखालि बावै गायनाय आलुआ नै देरबायानो लोगोफोर बे आलुआ देखायदोंमोन ना नोंथांमोननोहाय सिगांनि भिडिअआव नोंथांमोना नायदोंबा नुगोन बैथिंजाय मटर आरो बेसराबो मा होनो मोनसिगोनानो बिबार बारगाहांबाय बे मटर आलु गेजेर गेजेर जोगोनारबो गायदों ओमफ्राय नैथिंजायबो मटर दं हाजिरा दङ बाबा आबौमोन दायो जोङो दुब्लिनिफ्राय थांबाय थानोसै न'आवहाय न'आव मोनहैबावाखैनो दासो टमटम गाखोनानै न' बेयाव मोनफैदों थ' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर न'आव फैनायनि दायो मा जानो आरो ओमफ्राय नै जुमब्राखौनो जालांसै आरो नै मोनबाय जा मोजां मोनखाबाय नै थाइसे गोजौआव बारा गैला आरो ना दायो खाना लाबाय बेरे दंफां दं फै जाना लाजोबनोसै बिदि जेन जेन